Goथाव जादों गोथाव जाना जायाखै दासो जादो हेल' लोगोफोर बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो एकदम हाखु दाखुनो ओंखाम ओंख्रि संखांबाय आरोना जाखांजोब्बायबो बयबो आलासिबो दङ नालाय ओमफ्राय दा जोङो हासबेन्डजों आंजों जानोसै आरोना ओमफ्राय जानायखौनो नोंथांमोनजों एसे भिडिअ शेयार खालामलांनोसै होननानै दा लानो नागिरबाय आरोना भिडिअ मैयाबो भिडिअ बानायनाय जायासै नालाय दाखालिबो बानायनाय जायासै बिनिखायनो जानायखौबाबो एसे भिडिअ लानानै होनोसै होनना साननानै दायो लानो नागिरबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम मिथिखानायखाय नै लोगोफोर दायो जानोसै आरोना नै बेयो मैथा बांगालजों खांख्राइ मैथा बांगालजों खांख्राइ बिराद गोथाव जादोंनो आलासियाबो बुंदों जा गोथाव जादों मैथा बांगालजों खांख्राइया होननानै ओमफ्राय नै बिथिं बे जाहैबाय बोरमा बेदरजों आलु ओमफ्राय नै बिथिंजा बेयो मान्दियाजों आलु एसे एसे लादों इखौ जों बारा दहाय गोबां जाबायना फुङाव एवनानै आरो दाबो एवबावबाय ओमफ्राय सामब्राम लाबाय एसे बेदर नालाय बोरमा बेदर दाउ बेदरबा सामब्राम एसे थाबा मोजां मोनो आरोना आङो ओमफ्राय दा जानोसै फैद' गोथाव जादों गोथाव जाना जायाखै दासो जादो फैदो सामुसखौलाय मानो लादों आं लादोंमोन सामुस जागोन नामा जाया ओमफ्राय गुदुंमोन नालाय इयो एसेमोन दहायो हायनो होननानै लादोंमोन जानोसै लोगोफोर जाबानो नां खबसे भिडिअखौ नायनो थांफिनलाय नामा सामब्रामा sama aja deh ya bagus dong मैयाबो हाबायाव थिग जाना फैबाय बोरमा बेदर आरो दिनबो न'आव लाबोबायना हाबायावनो जों लेट जानासै मोनदों लोगोनि हाबामोन आरोना बिनि हासबेन्डनि ओमफ्राय मैया थांदोंमोन जोङो ओमफ्राय भिडिअखौनो लानाय जायासै बेलासिना थांथारनानै ना जानायखौ एकदम खाथियाव लानांगोन नामा नोंनिखौ नाङा गोथाव जामारदों मैथा बांगाल ना ओंख्रिखौ आनाय खा गोजान लाखा ओंख्रि नङा माने नोङो ओंख्रिखौ माबाखौ झुलखौ एसे खमबा जानो माने मोजां मोनबाङा नालाय नोंनो एसे बांसिन होनांगौ रोसिखौ नङाबा होबांखायाखैमोन आं जेबसो बानायदों ओमफ्राय माथो जादों खांख्रायाबो मोजां जादों मेलेम जानाया साइनो मानसिया मेलेम गैयामोन दंमोन
मेजेम मार मेजेम दं बेलेगखौ नायनाय गोजान mana dia mau ba Iya. Enggak. Udah sana. Khangkrai cái dần không? Sama nggak? Sabar nak. Kemarin sekolah satu menit ya. Apa kan? Bagal thằng mình ra. Sumi ang mà thằng mình. Thằng mà bây giờ đi xe nó bổ, nó ngủ. Rồi. Khi sẽ làm mà. Dạ. Mwitha banggal ra. Dạ vậy, ăn gạo lên thôi. Fresh from sun. Dạ, ăn mình cứ ra cái nugget để xuống cái hai đừng. Sakang bay lagi per. Này sakang sih siap. Sa giúp đỡ khangkrai ạ. Đấy. Đi xong là kerja ni. Mana menunggu lama. Tonton sih mana video ke? Selap tuh naik benang lala sih belum.
बाय बाय लोगोफोर